खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। सनितपुर जिल्लानि हाग्राजुलियाव 22थि गेट टुगेदार हाबाफारि खुंफुंदों। नंगौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हाग्राजुलि आनसलिक बाथौ थानसालियाव बाथौ आश्रम जथाय आफादा 22थि गेट टुगेदार हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिया बायदि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै थामथि सानाव आगान होबाय। दिनै फुंबिलिनि गिबि हाबाफारि बायदियै जागायजेनो फिरफिला बिरहोनाय हाबाफारिजों गासै गं 33 बाथौ आश्रम फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फिरफिलाखौ बिरहोयो। गिबि फिरफिलाखौ बिरहोयो बाथौ आश्रमनि गाहाय आफादगिरि अजित नार्जारी लोगोसे नेहाथारि हांगामा बर'। बे हाबाफारियाव बिथांमोना बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिनानै लानि फै। गिबियावनो गासैनिबोसिम खुलुमनाय जासिग्रोबाय। खुंगा 22थि गेट टुगेदार लोगोसेनो जयै जथुमलायनाय बे हाबाफारियाव जोङो गुबुन गुबुन गोजान गोजान जायगानिफ्राय आश्रमनिफ्राय फैनानै बे संबोराइ बाथौ आश्रम हुग्रासुलियाव ज' जाफैना लोगोसे बे 22थि गेट टुगेदारखौ मोजाङै रायदावनायनि थाखाय जोङो जथाय आफादनि जानानै गासैनिबोसिम जोंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। जोङो थांनाय मोनायाव डेलिगेट्सनि गेजेरजों जोङो जोंनि फरायसामोननि इयुननि खायसे बिथांखिफोरखौ नाजावना लानाय जायो। जेरैहाय आथिखालाव नुदों जे जोंनि फरायसामोना गावसोरनि फरायनांगौखौ दोननानै गुबुन गुबुन बायदिसिना नाबां जाबां समाज बेरेखा जेरैहाय ड्राग्स जानाय जौ लोंनाय बेफोराव गोबां मुखुब जायो। दा बे बिथिंखौ गोबां नोजोर होनानै सावरायनाय जादों आरो बेखौ नोजोर बोनानैनो जोङो फैगौ गोदान सोलोंथाइ बोसोरनिफ्राय फरायसाफोरनि थाखाय मोनसे जोंनि जथाय आफादनि सिङाव थानाय आश्रमफोरनि गेजेराव मोनसे आयदा सोसननो थाखाय आखायाव लादों। बे जाबाय मरेल स्टाडि मरेल साइन्स। बेखौ जोङो सुजुनाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो बावैसो समनि गेजेरावनो जोङो बेखौ मोजाङै सोदांनानै फैगौ बोसोरनिफ्राय जों बेखौ जोंनि गोदान कारिकुलामाव सोसननो थाखाय आखायाव लादों। जोङो फरायसालिखौ जौगाहोनो थाखाय फरायसालि जौगानाय मानि जोंनि फरायसाफोरा जौगानांगोन। बे बिथिंखौ नोजोर होनानै दे आथिखालाव बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरनि अनजिमाया खमायलांगासिनो दङ। जेन फरायसाफोरनि अनजिमाखौ जों बारायहोनो हायो। फरायसाफोरनि अनजिमाया बारायोब्ला गंफ्रोमबो आश्रमाव अब्लानिया जोङो फरायसालिनि बायदिसिना बिथिंफोरखौ जौगाहोनो हागोन। बे नोजोरखौ लानानै जोङो बे बोसोरनिफ्राय जिहेथु जोंनिया बर' बिजोंनि फरायसालि गोबां बिगोमाफोरानो गावबा गावनि गथ' गथायफोरखौ इंराजियाव गोरों जाजानायखौ लुबैयो। बेखौ नोजोर बोनानै बे बोसोरनिफ्राय जोङो बांसिनै इंराजि आयदायाव फरायसाफोरा जेन मोजां सोलोंथाइखौ लानो हायो गियानखौ लानो हायो इंराजिजों मोजाङै रायज्लायनो हानाय लिरनो हानाय बेखिनि नलेज आरो स्किलखौ जेन मोननो हायो बेनि थाखाय जोङो गोसो होनाय जादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि फरायसाफोरा दि मोजां मोजां रिजाल्ट खालामनानै ओंखारलांदो। बेखौ जोंनि अनगायैबो गुबुन गुबुनफोराबो मिथिनाय आरो खौरां लानायनि थाखाय जों जोबोरैनो साबायखर बावो। जे जोंनि गोबाङानो सानो जे बाथौ आश्रमाव फरायोब्ला बर' बिजोंनि गंसे फरायसालि जोंनि बिल्डिंफोरा मोजां नङा फरायसालिनि थासारिया मोजां नङा होननानै गुबुन गुबुन गोजान जायगाफोराव होसो होसो थाखा फैसा खरसा खालामना गथ' गथायफोरखौ फरायहैयो। नाथाय जोंनि बारग'लांनाय फरायसाफोरा गोबाङानो मेडिकेल फरायहैबाय IIT फरायहैबाय आरो गोबां फरायसामोना रिसार्च खालामगासिनो दङ डक्टरेटनि थाखाय। दा बेफोरखौ नायोब्ला जों थारैनो जोंनि नाजानायाव जों एसेबाबो जाफुंसारदो होनना बुंनो हायो। बाथौ आश्रम फरायसालिबाबो गोबाङानो साननो हागौ बहाय बाथौ आश्रम थामहिनबा बाथौआरि मानसिफोराल'सो गावसोरनि गथ' गथायफोरखौ फरायहोदो। बे नङा। जोंनि बाथौ आश्रमाव
गुबुन गुबुन धोरोम सिबिग्रा जेरैहाय जोंनि बर'फोरनि ब्रह्म धोरोमखौ सिबिनाय गोबां बर'फोर दङ। ब्रह्म धोरोमनि गोबां गथ' गथायफोरखौ जोंनि बाथौ आश्रमफोराव फरायगासिनो दङ। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जायफोरानोखि जोंनि गुदि बाथौ धोरोमखौ सिबियालाफानो गुबुन धोरोमखौ नाजावनानै लादो बिथांमोन बायदियाबो जोंनि बर' बिजोङाव फरायहोदो। आरो मोनसे मख'जाथावना बाथ्राया जाबाय मा जे बर' राव रायज्लायै गुबुन गुबुन जेरैहाय जोंनि साखाथियावनो गोबां ओनसोलाव दङ सरनिया मदाहि बिसोरबो जोंनि बर' बिजोंनि बे बाथौ आश्रमखौ मोजां मोननानै गोबां आश्रमावनो गावबा गावनि गथ' गथायफोरखौ फरायहोदो। बे हिसाबै जोङो बाथौ आश्रमब्लाबो गुबुन गुबुन धोरोमारिनि गुबुन गुबुन रावारिनि मानसिफोरखौबो जोङो समान नोजोरजों जोङो सोलोंथाइखौ होनो नाजायो आरो बेवहाय रावहाबो बाजानो गोनां गैया आरो गासैखौबो जोङो अननानै समान नोजोरजों जोंनि सोलोंथाइखौ केरिकुलामखौ सोलोंथाइ होनायाव जोङो गोबां नाजादों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाइ होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।